बे समाव BTR सरकारा BTRआव जौगाखां लाबोनो मोनसे मोननै नङा गासै मोनब्रै मावथांखि लादों। नंगौ, बे समाव प्रमोद बर'नि दैदेननाय BTR सरकारा बर' हारिनि थाखाय मुंख्लं जालांनाय बिथांमोननि जिउ दान होनायखौ ओरैनो गारनानै दोननो नाजायाखै। बर' हारिनि थाखाय गावखौ बावसोमनानै मुंख्लं जानांनाय बिथांमोनखौ जारिमिन खालामना लाखिनो कौटि कौटि रांनि गोसोखां नुब्लां बानायनाय जासिगोन। आरो बे समाव गिबियावनो नोंथांमोननो फोरमायनो सानदों दि प्रमोद बर'नि दैदेननाय BTR सरकारा BTRनि गासै मोन 40 बियाबाव थामहिनबा BTRनि गासैबो बियाबाव बड'लेण्ड सोमावसारनायाव गिबि मुंख्लं जानांनाय सुजित नार्जारी बिथांनि मुङाव गोसोखां नुब्लां एबा अडिटोरियाम लुफुंनाय जासिगोन। बेजों लोगोसे आरोबाव गोजोनथाव बाथ्रा बावदि BLTनि गायसनगिरि आफादगिरि बीर सिलागांनि मुङैबो मोनफ्रोमबो समस्तियाव खमैबो 5 कौटि रांनि गोसोखां मिनि स्टेडियाम गायसननाय जासिगोन। आरोबाव 1 कौटि रांनि मुंख्लं बीर बाम्बुरगोरा युथ सेन्टार मोनफ्रोमबो समस्तियाव लुफुंनाय जासिगोनखौ मिथिहोनाय जादों। लोगोसे आरोबाव बेकार जेंनाखौ सुस्रांनो मोनफ्रोमबो VCDC आव सा 21 सोद्रोमाफोरखौ डिजिटेल ट्रेनिं होनाय जासिगोन। आरोबाव सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय 19 लाख राङै CLF क्लास्टार लेभेल बिल्डिं न' लुनाय जागोनखौबो मिथिहोनाय जादों। प्रमोद बर'नि दैदेननाय BTR सरकारनिफ्राय बेफोर गासै मावथांखिखौ जोंनि BTRनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे आरो मावफुं सोद्रोमा विल्सन हासदा बिथांमोननि खौरांगिरि मेलनि हेफाजाबजों जों फै मिथिना लानि बिथांमोना मा BTRआव जौगानायनि थाखाय थांखि लादों आरो फैबाय थानाय समाव बेसेबां कौटिनि अडिटोरियाम हल एबा गोसोखां नुब्लां बानायनाय जागोन बिथांमोना खौरां मेलनि गेजेरजों रोखा रोखा फोरमायनायखौ जे सुजित नार्जारी मेमोरियल अडिटोरियाम सुजित नार्जारी डांगरियार नामत आमार 40टा समष्टित एखनके 2.5 कोटी टकियाके अनुदानके माने आमी अडिटोरियाम मेमोरियल हल बनाम। সেই BLT সংগঠনৰ फाउंडार आছিলে माने सिलागां बीर सिलागां बसुमतारी। तो এই सिलागां बसुमतारी नामत प्रत्येक समष्टित एखनকৈ स्टेडियाम হ'ব। तृतीयत प्रत्येकटा समष्टित बी बांगबुर गौरा इयथ सेंटर खोला হ'ব प्रत्येकटा समष्टित। कारण इयथ मोटिवेटेड হ'ব লাগিব। आमी কৈ থাকোঁ इयथ फ्यूचारर जेनेरेशन आगबঢ়াই লৈ যাব। तो इयथ मोटिवेशनটো आमार खूब एसेंशियल और सरकारे इयथर प्रति गुरुत्व दी आहि आछे। तो সেইকাৰণে आमी जोआ इसी मिटिंगत এই সিদ্ধান্ত ললো যে प्रत्येकटा समष्टित माने 40टा समष्टित माने एखनके बी बांगबुर गौरा नामर इयथ सेंटर निर्माण হ'ব। चतुर्थ प्रत्येकटा VCDC 5 जन सदस्य লৈ পেলাই আপোনাৰ 21 জন लड़ा और छोवालीक अपना डिजिटल ट्रेनिंग दिया होब प्रत्येकटा VCDC वाइज। कारण आजिकाली सब डिजिटेलाइज हो गई। तो अहा दिनत माने मेनुअल तो आमी माने देखा नापाम और मेनुअलर माने कोनो हेरी ना থাকিব औचित्य ना থাকিব जार कारणे आज गोटे इंडियात डिजिटेलाइज हो गई आछे प्रत्येकटा क्षेत्र। तो সেই कारणे आमी प्रत्येकटा VCDC 21 जन लड़ा छोवालीक आमी 5 जन हेरी লৈ পেলাই एक्सपार्ट লৈ পেলাই आमी डिजिटेलाइज ट्रेनिंग दिम। और ये इसी मिटिंगत सिद्धांत हो गल पास हो गल। 5 नम्बर कि हल आमी देखा पाइছোঁ जे आमार जे सेल्फ हेल्प ग्रुप आछे इमान हजार हजार सेल्फ हेल्प ग्रुप आछे आमार BTC। तो ये सेल्फ हेल्प ग्रुपर CRP थाके CLF थाके VO थाके आपुनार ये सेल्फ हेल्प ग्रुपबिलकर जे ट्रेनिंग लय ये ट्रेनिंग लोৱাৰ कारणे आपुनार कोनो भवन नाई बा कोनो बिल्डिंग नाई बा हल नाई। तो ही कारणे आमी प्रत्येकटा समष्टित VCDC वाइज आमी CLF बिल्डिंग आमी निर्माण करिम माने क्लास्टार लेभेल फेडारेशन। CLF बिल्डिंग तो नथकार कारणे आमार सेल्फ हेल्प ग्रुपर महिला व्यक्तिसकल बहुत समस्यार सम्मुखीन हो आछे। तो এই কেইটা आँचনি आमी जोआ माने काली येस्टारडे इसी मिटिंगत आमी पास करिलो आमार माननीय चीफ प्रमोद बर' डांगरिया। थाखो जेसेयाव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जेसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो।
साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE नीट CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।